सिखौ फुंबिलिनि गाहाम हामलायबाय। नैबे समाव आङो फुंबिलि समावनो दुब्लियाव फैदों मोनसे खामानिनि थाखाय आरो बेवहाय भिडिअखौ बानायनाय जाबाय। जाहोनानो जादों नैबे फेसबुक आरो इन्स्टाग्राम नै वाट्सएप बैनि गेजेरजों बर'नि नैबे युथफोरनि सेंग्राफोरनि माखासे मावथाइफोरनि सोमोन्दैसो आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना मिथिगौ नैबे आथिखालनि समाव नैबे बर' सिख्लाफोरनि गुबुन जातिजों खारनाय भिडिअफोर आरो बर'निफ्राय गुबुन जातिजों हाबा जाहैनाय खारसनहैनाय मोजां मोनलायनाय बैफोरखौ लानानै ससियेल मिडियाफोराव गोबां इन्टारफेयार जायो, फेसबुकाव पोस्ट होयो। बेनि सोमोन्दै आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं सावरायनो नागिरदों। बे पार्सनेल भिउ, बे आंनि मोन्दांथि, बे मोन्दांथिखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअखौ शेयार खालामनो नागिरदों, बाथ्राखौ बुंनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायनो हागोन आरो जुदि मोजां मोनाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो थाखाय आङो गिबियावनो खावलायबाय। बुंखाबाय आङो आयेननिबो मानसि नङा आरो सोरखौबा बिजिरनायनिबो आंहा मोन्थाय गैया, नाथाय आं पार्सनेल भिउ हिसाबै जे आङो सासे बर' सुबुं हिसाबै आं बेखौ बुंबाय। नोंथांमोना मिथिगौ नैबे आथिखालनि समाव बर' सिख्लाफोरा गुबुन जातिजों हाबा जाहैनाय, गुबुन जातिजों खारसनहैनाय बे गोबां जागासिनो। नोंथांमोना फेसबुकनि दारै गोबां मोनो। बेवहाय आङो बेखौसो बुंनो नागिरदों दे गोबां सुबुंफोरानो नैबे मानसिया उमुगाव खारसनहैदों, नैबे मानसिया गुबुन जातिजों बिदि बायदि मानसिखौ मा खालामनांगौ बिदि होननानै गोबां पस्ट होयो। दा बेवहाय आङो बेखौनो बुंगोन जे पस्ट होग्रा बिथांमोनखौ जे बिथांमोना मा जाहोननि थाखाय बेखौ पस्ट होयो, बेखौ पार्सनेल टाइम लाइनाव बा ग्रुपाव शेयार खालामनायनि ओंथिया मा, आं बेखौ दासिमबो मिन्थिना मोनाखै। आंनि मोन्दांथियाव बियो बिथांमोना शेयार खालामनाय, बिथांमोना पस्ट होनायनि ओरैबायदि जानो हागौ बिथांमोना कमेन्टस आरो बेसेबां लाइक फैयो बेनि थाखायसो, बेसेबां शेयार खालामो बेनि थाखायसो जानो हागौ बे पस्टखौ होयो। मानोना नैबे समाव जाय बिथांमोना गुबुन जातिजों खारदों, बिथांमोना जातिनि थाखायथ' गाज्रि मावखादों, नाथाय बेनिख्रुइ बांसिन नोंथाङा पस्ट होनाया नोंथाङासो जातिनि थाखाय बांसिन गाज्रि मावदों होननानै आं नैबे समाव बुंनो नागिरो। मानोना दिनै फेसबुक आरो वाट्सएप आरो नैबे इन्स्टाग्राम ससियेल मिडियाफोरखौ जों गोबां बुहुमनि मानसिफोरानो मोनथियो। दिनै बे मोनसे नैबे फेसबुकआ मोनसे राहा, जाय राहाया नोङो गुबुन जायगायाव नों थाबैनो खम समनि गेजेरावनो नों खौरांखौ मोनथिहोनो हायो। दा बै बुब्लियाव नोंथाङा गुबुन नैबे बर'नि सासे आइजोखौ गुबन जातिजों थांनाय बाथ्राखौ नोंथाङा पस्ट होनाय लोगो लोगोनो बे बाथ्राया गुबुन मानसिजों, गुबुन जातिनि वर्ल्डआव बुहुमनां जानायाव नोंथाङा मददसो होनाय जायो। मानोना नोंथाङा जातिखौ दिनैनि थारिखआव फानगासिनोसो। मानो होनोब्ला नोंथाङा बुंनाय लोगो लोगोनो नैबे बर' जातिनि सासे मानसिया गुबुन जातिजों सारदों, बेखौ मा खालामनांगौ, दायनिगिरिया बेनो, बेखौ गोथाङै गोथां फबनांगौ, बिदि बायदि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो बे जोंनि लोरबांथिखौसो दिन्थिनाय जायो। बे आंनि भिडिअखौ नायनानै गोबां मानसिफोरानो एलार्जि जानो हागौ, गोबां मानसिफोरानो दुखु मोननो हागौ, नाथाय बाथ्राखौ दिनैनि थारिखआव आं बुंनायनि जाहोना बेनो जे जोंनि जातिखौ जुदि बुहुमनां खालामनोब्ला नों बैफोरखौ जाय जोंनि गाज्रि, बे गाज्रि गोनां जोंनि थाखाय खहा गोनां पस्ट, खहा गोनां सावगारि, खहा गोनां नैबे जाथायफोरखौ नोंथाङा फेसबुकनि दारै फोस्रावैया मोजां। मानोना जोङो सोरबा सासे खारनायखौ जोंनि मानसिफोरानो गोबां जायगायाव मोनथिया। जेनेबा मोनसे एलेकायाव जानाय बाथ्राखौ नोंथाङा जुदि फेसबुकाव होनाय लोगो लोगोनो बे खना खनला जायगायाव खेबसेनो गोसारखागोन। नाथाय नोंथाङा बैनि जायगायाव थांनाय सुबुंखौ, जाय मानसिया थांदों, जाय मानसिया गुबुन जातिजों लिंक जादों, बिथांखौ नोंथाङा थांनानै थांनानै बिथांजों रायज्लायहै, सावरायहै, बेसो नोंथांनि मावनो गोनां बिबान। नाथाय बे नङा जे नोंथाङा बेखौ पस्ट होनानै, बेखौ सावगारि होनानै नोंथाङा फोरमायनांगौ। बेजों जेबो जानो हानाय नङा, नाथाय जातिया खहा जानोसो थांगासिनो। नाथाय आं बेखौ बुङा जे सोरबा सासे सिख्लाया गुबुन जातिजों खारदों, आं बेखौ सापर्ट होआ। नाथाय आं बेखौसो बुंगोन जे बेवहाय नोंथाङा सोरबा सासे सिख्लाया गोमानानै दङ, सोरबा सासे सेंग्राया गोमानानै दङ, बे बाथ्राखौ नोंथाङा पस्ट होजायो, बेखौ नोंथाङा फोरमायजायो। बे गोनांथिथार, मानोना बे सर्ट इनफरमेसननि गेजेरजों मुलुगनां जानायाव गोबां थाबैनो गोसारनो हायो नैबे फेसबुकनि दारै। दा बेवहाय नोंथाङा बे नङा जे सोरबा मानसिया, बर' आइजोआ सोरजोंबा खारसननाय, सोरजोंबा खारफालांनाय, गुबुन जातिजों थांनाय, बेखौ होयोब्ला गोबां जातिनि थाखाय खहा फैयो। मानोना बेयो जोंनि थाखाय लाजिनां बाथ्रा। मानोना जोंनि मानसिफोरा दिनैनि थारिखआव गुबुन जातिजों थांनाय, गुबुन मानसिजों थांनायफ्रा बांद्रायनिफ्राय बांद्राय जादों। नाथाय बेखौ फेसबुकाव होनानै भाइरेल खालामनो गोनां खोथा गैया होननानै आङो सानो। नैबे समाव नैबे फेसबुकाव होस्लायस्लाय नोंथाङा न'आव थांनानै सुलाद लाहै, नोंथाङा नैबे न'खरनि मानसिजों सुबुंजों रायज्लायहै। आंथ' नैबे समाव सानो नोंथाङा बैफोर बाथ्राखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां।
आरो हायोब्ला नोंथाङा ओनसोलाव एवारनेस मोनसे सावरायनाय बिमा बिफाजों खनसे सावरायनाय बेखौ नोंथाङा एज ए नोगोरारि हिसाबाव सासे बर' सुबुं हिसाबाव नोंथाङा बेफोरखौ सावरायजायो। बैफोर बाथ्राफोरखौ सानोब्ला माब्लाबा दुखु मोनो जे जोंनि सुबुंफोरा जेसेबां बै सुबुङा गुबुन जातिजों खारनानै बदनाम बा जातिनि थाखाय खहा खालामदों बेनिख्रुइ बांसिन जाय पस्ट होयो जाय बिथांमोना भिडिअ नै उमुक जातिजों खारलायबाय नै उमुक जातिजों ओरै खालामहैलायबाय बिदि बायदि बुंनायाव बर' जातिया मा जाजोबखो बिदि बायदि गोबां पस्ट होनाय नुनो मोनो। दा बैफोराव खहा गोनां खालामनाया बर' जातिखौ लाजिनां खालामनायाव मदद होनाया खिन्थु जाय पस्ट होग्रा बेसो दायनिगिरि होननानै आङो सानो। बेजों मेसेज साफ्रोमबो सेंग्रा जाय ससियेल मेडियाजों इनभल्भ थानाय जाय नैबे इउटिउबजों फोनांजाब थानाय बिथांमोनखौ आङो आंनि हाम्बल रिकुवेस्ट गासैनिसिमबो जे नोंथांमोना नैबे बर' जातिनि थाखाय खायसे खहा गोनां बे पस्टफोरखौ होनाङा आरो लोगोसेनो आइजो जाय सिख्ला बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय मोनसे आर'ज नोंथांमोना नैबे बर' जातिनि थाखाय खहा गोनां खामानिफोरखौ मावनाङा गुबुन जातिजों थांनाङा। नोंथांमोना इन्सिडेन्ट्सफोरखौ मिथिखायो जे गुबुन जातिजों थाङोब्ला जोंनि नैबे जाय सुबुंफोर बर' सुबुं बेखौ माबायदि उननि समाव सास्ति होयो बेखिनिखौ नोंथांमोना मिथिखायो। बेनिखायनो आङो खावलायगोन जे नोंथांमोना बैफोर निफ्राय गोजानाव थानांगौ। गुबुन नैबे कास्टनि सुबुंफोरजों जुलि जाहैनाय बेफोरखौ नोंथांमोना नागारनांगौ बे सिमांफोरखौ गासिनावबो गोजोन नोंथाङा सुख सान्थियै जुदि संसार जालाङो बेखौ आङो आंनि भिडिअनि गेजेरजों खावलायबाय। नोंथांमोना नैबे भिडिअ बादि आंनि इनफरमेसनखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनो थाखाय आं खावलायबाय जे गोबां बर'नि जाय बिथांमोना दासिमहालागै गुबुन सुबुंफोरजों बा आथिखालाव नैबे फेसबुक बाहायनायाव नैबे पस्ट खालामलाबायो बिथांमोननि मोनसिम मोनहैनायनि थाखाय नोंथाङा शेयार खालामजायो आरो लोगोसेनो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं गिबियावनो निमाहा बिबाय आरो लोगोसेनो कमेन्ट्सनि गेजेरजों आंजों फोरमायहर आरो लोगोसेनो नोंथाङा गोदान फैदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।